Ui, mình phải bây giờ mới phải nói đi. Bây giờ bu. Wah, gari narnangby. Ayah, bukan sih. Kan ada anda. Tangrapr nih. Kanan ni kira apa? Kanan dia. Hello, lover. Jadi semua benar. Kalau macam. Lahor. Bodoh. Sekolah berapa kasih aku ni? Ada masih sekarang ada. Thanks deh. Oi, biji. Ang dista mo na ang do. Sarwa. Thai bing lu do biji pugian ni jengna. Kan damgran sih interest mana nih ha? Maba dengman. Mana mulai? Kui pada dengman. Nah, dia lah. Gila sampai. Nih, cuman pi bezeng ber finally. Lihat aku selap dong hoy. Ayo watchan mi mu terlihat. Halo dah. Si bay. Gila, dah sih sampai. Nai deh ma bay ji lep deng. Malai ni dokandar mas kabi tona ne. Iya nih. Kas kulit nela kancina. Ni mancik. Hal, oh lep kas bergas ku. Sekarang dia udah. Oh, ayah. Show. Bao giờ lan thổ. Cha là nay giờ. Phụ đâu lúc này lấy chui chương đi hổ. Nơi lúc có phụ trung mình thằng bay. Phụ đâu lúc khách nữa đi. Ăn được rồi. Xin đã. Ăn mình chín khui. Berban okay. Ayo kum sinu baik tu. Ayo. Oh ni mah bapa ni kasi sinu boleh yo. Hamnan ni mendang. Ayo halas. Hai. Sama-sama tengah. Boleh bisa apa saja dengan nama. Ni ya. Saya. Eh, bisa apa sama ni dulu. Tipi. Jauh ke dan. Sama-sama tengah kana. Menjibai dia nggak menjibai. Bisa bu. Baba जोंनि थिंजाय माने आसामनि हाग्राखौ दं मा मोनो ना बियो मानासाव मा मोनो नै बियो बारनाडी वाइल्ड बैसोमुथि इक' रिजर्भ रिभारेन्स बैहा रांगापानि निफ्रा थ' थांसै सान्दुं गोसायाव फट' खेबजानो नागिरदों थांसैคุณเลี้ยงรถบ้านทางกันจริงเหรออีเบอร์เราให้มาทางวัดเลยดิทางเบอร์จะทางที่ดำเชื่อจะทางที่ดำเชื่อoh gue yang nama gue orang ibu tindak kan nggak ada kudu tindak kan nggak kudu deh handa hai nih drivernyaคนไทยจะไหนsurbar baru nih kasih kalian nih tap aja nggak hey ठीक है ले
बावखुंग्रि थांग्रा थैगोनलै बिसोरजों बा गारि नारग्राफोरा नारग्राफ्रा आं हालालै थैगोनलै सयथि नायनाय स्टाइलफ्रा नायलाय भिडिअ'सो बानायगासिनो दं The next day. लोगोफोर जोङो नै माने लोगोफोरा थांबाय आरो आंनिया ओमफ्राय मैयाहाय हाजोआव थांदोंमोन आरोना ओमफ्राय दायोहाय नै बैसागु 1 थारिख गोग्लैखायो नालाय ओमफ्राय नै एकदम फुङावनो खाखांबाय लोगोखौ थांहोखांनानै ओमफ्रायो खाखांजोब्बाय आरोना नै बिदि खाबाय ओमफ्राय बे न'आवल' खाखाबाय आरो जोंहा ओमफ्राय ओरैनो थेबनानैल' होबाय बै माखासे न'आव ओमफ्राय दायोहाय फुजाबो होखांबाय ओमफ्राय दायोहाय मा न'आवहाय रिलेटिभ्सआ बियानैया लोमजालायबाय आरोना जोंना एकदम बे बोसोरा मा होनबावनो आरोना बिदिनो फाला लोमजानाय आरोना ओमफ्राय नै दायो आब'आ ओंखाम ओंख्रि संबाय आरोना जों हैसिगोन ओमफ्राय दायो बिदिनो बोसोर गोदाननि आंनि भिउवार्स गासैनिसिमबो हेपि निउ इयार आरोना माने हेपि निउ इयारनो जाहैबाय नालाय बोसोर गोदान नालाय स' ओमफ्रायो नोंसोरो माबायदि रंजाखो माने नोंसिना बैसागुआ माबायदि थांखो नोंसोर बेखौहाय कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय आरोना खुलुमखांबायसो सेस नुथारदों नालाय नै गौराङा मालाय दख'ना गानदों ना गौरां मालायफ्रा बैसागु बोथोराव रंजायोबा जोंना रिलेटिभ्सफ्रा एकदम डाक्टार हस्पिटालल' बे बोसोरा जोंना बिराद गाज्रि जाबाय ओमफ्राय दायो हस्पिटालावसो ओंखाम हैनो थांनो नागिरलायबाय आरोना माखासे मोसागासिनो माने गामियाव आरोना मोसालागासिनो दङ ओमफ्राय दायो जों थांसै ओंखाम हैनानै फैनोसै मैयानो दंहैयो ओमफ्राय दायो मा खालामदों थावखौनो हाला आङो नै जोंहा सोयो बिसोरो सालायहैयो जों दहाय गोथौफिननायसो सान्दुं नांबानो गेवलाङो थांसै गारियाबो आल्ट्रासो नालाय गाखोनानै थाबाय थानांगौ जायो होननायसो जाबाय गानफ्लासानो सिफायबोबाय थायो माबा हागासिनो दं दा गारिया स्टेन्ड होनो हाया ओंखाम जाया नोंहाबो ओंखाम जाया मोजांथार नायलाय खोलैजोब्बाय लेथ्रा पिंकि लेथ्रा आयु आइफनजों नैबे आइफनाबो नुवाखै रेडि थाबाय हनै खेबदो लोमजाग्राया जिरायनो मोना नै लोमजाग्राया जिरायनो मोना होनदां आया मोसायासै गाना दामदा दामग्रा नङा होनलाय मोसादो दे मोसागोर माथो दे मोसादो माबा लाखिलायबाय नै फैनांसिगोन उन्दैफोरखौनो जाद बैसागुआव ओंखारजायालै नै ओंखारजाया लामा दिन्थिगासिनो आयौ सानैल' नामा हनै ओमफ्राय ओरैबो फैगौ हनै सेंग्राफोर आया साथामल' नोंस्रा आयौ साबि लाग्राया हनै दे मोसादो मोसागोरब्रा मोसागोर दे आयौ
थाग्राफ्रा नै जानानै गैया दाबो जानानै गैया ओरैनो बोरैबा मुलिबाय दा फट'गा हरनो बा हरखा नोङो आबु नुबा दा मुलिजोबगोन नुबा दा खेबनो नुनाय नङा नोंनि मबाइल खानाय दखल लानाय बायदिसो नुदों ना आंखौ मोनसेल'सो ए बिसोर दङ दंजोबो मोनथाम मान औ ब्रा हाय गाइस मोसादों बक्स बादों आयु गाइस माथो गुइखौ नुयोना कमेन्ट ओके सिन्था एखेथार एकदम जावजासो खोमा होनो